हाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनआवबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर थुदो दानिया भिडिअखौ नायनोसै लोगोफोर ओइ लामरे मा जाखो लावगि नोंहा फुजानि बयफ्रेन्डनाव दख'ना गोदान बायनो फैसा बिहराखै नोङो आयौ फाग्लि नङाबा माथो बिहरनांगौमोनलै आंहाबो बावनानैसो थादों आङो फुजा जानोसैखौनो अक्ट'बरावनो जाखायो नङा दे औलै जाम्बि नै दुर्गा फुजा जानोसैबो गैथारला अक्ट'बरावनो बावनानैसो थाखादों आङो जिनो दा मोनायावनो बयफ्रेन्डनाव दख'ना बायनो फैसा बिहरनांसिगोन साला नोंहा दासो जाम्बि आंहा बिहरलायखांबावबायसो होफैबावनोसो नागिरबाय आंहा गाबोन होफैगोननो बा मालाय लावगि आयु थैखागोनसो दे हाखायालै नोंजों ओमफ्राय बिसिबांनि दख'ना बायनो बिहरखो नोङो लावगि गैयालै 5,000 बिदोंमोन आङो फाग्लानाव माबा 2,000ल' हरनो हायोनो फाग्लाया एथ' खम बियो नोङो जाम्बि दालाय 5,000 बिखायाखै आङो बे खम जायो आरो सोरबा लामरे जाम्बिलाय नोङो 5,000ल' बिबाय नालाय 2,000ल' हरजाखागोनथ' आरो 10,000 बिबानो जायोमोनना लावगि 10,000 बिबा नोंनो 5,000 हरगौमोन आरो मा लामजिलाय आयौ नंनायालाय नंगौमोनथ' आरो 10,000 बिबा 5,000सो हरगौमोनदां जाम्बि नोङो जेबो रोंखाया सयथिबो जाम्बिलाय बेफोर टेकनिकखौ बाहायबासो बुरजा मोनो दा नोङो 20,000 बिबा 10,000 मोनखायो ओमफ्राय 5,000 बिबा नोङो 2,000ल' हरजाखागोन दा नोंलाय जाम्बिखालै नोंनो सयथिबो नङाबा माथो फाग्लि नंगौथ' आरो बिहरफिननांसिगोनलै जानाय नङा ओमफ्राय लामरे नोंलाय बेसेबांसो हरगोन फैसाखौ आङो 20,000 नङाबा मानिखायालां सयथिबो 20,000सो बिहरगोनलां आयु फाग्लिथ' बुरजा हरनो हायो आरो नोंना बयफ्रेन्डा हरनो हानो हायिया उननि खोथालै बाल नांगौ आंनो थेवबो 20,000आव 15,000सो हरथारनांगोनलै जुदि हरनो हायाना बयफ्रेन्डा हरनो हायाबा ब्रेकआपसो खालामगोनलां बालनि आयु फाग्लिया देन्जारखा माथो माथोलै बाल हौवा जानानै बेफोरखौनो हरनो हायाबा गार्लफ्रेन्डफोरनो देनां जोंथ' हाबा जाबा देन्जारसो बिखाबावगोन बेफोर 20,000खौनो हरनो हायाबाथाय हौवा नंला बियो नङाबा माथो नंगौथ' आरो देनां हाबा जाबाथ' मास मोनफ्रोमबो बिखागोन दा जोङो मास मोनब्रै मोनबानि उनावसो बिनायखौनो होनो हायाबाथाय हौवा नंखाया बेफोर बिनायाव होनो हानायखौसो मिन्थिखायो दा आरो सोर हौवाया फिनो हागोन सोर हौवाया फिनो हाया बेफोरबायदिखौ लामरे नंगौथ' आरो सैथो लामरे औलाय ओमफ्राय लामरे दख'नाखौनो 20,000नि बायथारसै आरो नोङो एथ' दामि जाम्बिलाय आङो 10,000निल' बायगोनलै दख'नाखौ बा लामरे देलै दे ओमफ्राय माखासेयालाय मा बायगोन नोंलाय माखासेखौ 5,000नि खानाय स्ट्रेट बोजानांगौ आहा आयु मालाय ओमफ्राय नोंहा फुजायाव खानाय स्ट्रेट बोजानो होननाया बोजाला आरो नोङो गैयालै फाग्लि बयफ्रेन्डआनो फैसाखौनो 5,000 बिनायाव 2,000ल' हरनो नागिरदोंबा न' जाम्बि नोङो ओंखायनो बुरजा बिहरखानांगौब्रा जाम्बिलाय जारा जाबाय आहा बयफ्रेन्डआबो आंहा गलामसोदांलै गैया फाग्लाखौ मालायसो सानलायलायथारदोंमोन आङो आयु सेसखासैलै नों लावगि फेसबुकआव मालायनि फट' हगारनायखाय बाइक मटर कार आरो जे न'फ्राबो मोजां लानानै हगारनायखाय मालदार सानलायथारदोंमोन आं हौवाखौनो ओजों आरो दाख्लै नोंसिना नामा नोंथाङा मावो होननानै सोंबाय आङो जेबो मावालै सना जोंना बाबाया अट'सो सालायो बिदिसो होननानै खोन्थाबायब्रा लामरे ओमफ्राय आङो आयौ फाग्ला नोंना बे फेसबुकआव नुनाय मालार न'फ्रालाय सोरनिथो ओमफ्राय बे कार बाइकफ्रालाय सोरनिथो होननानै सोंबायब्रा आङो लोगोनिसोलै सना बिदि होननानै खोन्थाबायब्रा लामरे ओमफ्राय आङो सानबाय एथ' मोजां मोफ्राय नागिरलायदोंमोन आङो मालदारखौ लानो होननानै खुरियानि गलामनियावसो सौग्रावदों माथो सानबायब्रा आङो आयौ फाग्लि सेसखासैलै नोङो एथ' गलाम हौवाजों हाबा जागोन आरो नोङो लावगि मिन्थियालां बाल आयौ फाग्लि नों थारमाने बेजोंनो हाबा जागोन आरो गलाम सेंग्राजोंनो मिन्थिथ'आ होनबायना मिन्थिथ'आ आङो जेबो जाम्बिया गलामजोंनो हाबा जायो सोरबा जाम्बिला बिराद खस्थ' मोनो दे गलामजों हाबा जाबा हिनजावफ्रा उनावसो बुजिगोन नोङो आं बुंनायखौ नंगौ सानदोंबा जाम्बिलाय मालदार हौवा मोनबाय बायबाथ' मालदार हौवानिसो थांखागोन आंबो थांनायालाय जाम्बिलाय आंथ' गलाम होनायावनो हाबाखौनो जाखाया आङो मालदारखौसो लाखागोन आङो खामानि दामानि मावनो गनाय रुवाथिफोरखौ लानानै मावहोनाय आरो सिथ्ला सिबनाङै माइ गायनाङैफोरखौसो लाखागोन आङो गलाम होननाय हौवाखौनो लाखाया आङो बालनि हानाय नंखाया आंथ' माइ गायनानै रायजो जानो हानाय नङा गलाम हौवाजों आंबो हायाहाय फाग्लि हानायालाय बेलाखौनो गिखायोसो आंबो माइ गायनोनो हाया आङो आरो माइखौनो गायनो रोंखाबावासो आङो आंबो फाग्लि माइखौबो गायनो रोङा फुनो रोङाब्रा आङो आंबो बिदिनोलै आंबो माइखौलाय गायनो रोङा आरो ओमफ्राय आंना फुनायावनो जाथाराहाय मा औलै फाग्लि आंनाबो जाखाया आंथ' गायनोबो रोंखाया फुनोबो रोंखाया आरो नै बेलाखौबो गोगोम गिखायो आङो थैखागोनसो फाग्लि नै फाग्लि आङो माइ गायबा आथिङाव थाव गोथांसो फुननानै आङो माइ गायहैयोब्रा फाग्लि माबा थाव गोथां फुनोब्ला बेलावानो बानो हायानो फाग्लिलाय देस फाग्लि नंगौना नङाब्रा नोंगौलै फाग्लि नोंगौनो जाम्बिलाय आंबो आइया खोन्थादों नोंगौनो बे थाव गोथाङारि मोनोना थाव गोथाङारि मोनबा दालाय बेलावा बायोना आथिङाव बेलावा माबा बागथाबनो हायानोब्रा आयु थैखाबायहाय आंबो बिदिनो मालाबा गायनो नायगोन र' थाव गोथां फुननानै जाम्बिलाय केरासिनबो फुनजायोनोथ' आयु फाग्लि नंगौना नङासै
नोंगौलै जामजाय नोंगौ केरासिनाव फुननानै माइ गायहै नोङो बेलावानो थोबसे बानाय नङा नोंनाव माइखौनो गायालां सयथिबो जामज्लाय माइ गायो नालाय सोरबा बेलाव बिनायानो मा आङो आरो बेयाव आं माइखौनो गायनो रोंखाबावासो आंबो बायोलै बानायालाय ओमफ्राय जोंना बिमा बिफायाना माइ गायाबानो जि रायोब्रा थैखागोनसो नोंथ' जोंनि बिमा बिफाखौ मोननांगौबा माइ गायाबाथाय खि गैया ओंखाम गैया होननानै बुंखायो आरो माइ गायया होनबाथ' गेलु बालु रायजाखायो गाया आं माइथाय गोसोमसो जाजोबगोन माइ गायबाथाय जामज्लाय माइ गायबा गोसोम जायो नोंहा मिथिया नामा माइ गायनो नाङाथ' जामजि नै जामज्लाय माइ गायबाबो आइदिया थानांगौथ' आंथ' माइ गायबा अखा हाबासो माइ गायखायो आङो नङाबाथाय आं माइखौनो गायखाया सान्दुं दुंनायाव गायालै आं जामज्लाय अखा हाबा ओमफ्राय अखा दोमैलु जाबाल' थांखायो आङो माइ गायनो नुवाखै दा आंनि सेहेराखौ लामब्रे बेखायनो दा गुफुरखायनो गुफुरैनो दंखायो आङो लामब्रे बा साला ओंखायसो आंनिफ्रायबो गुफुरसिन जादों सालिया ओइ लामब्रे खोनासंलाय दे बुंदो ओइ लामब्रे नों ना गुरनो रोंना रोङालै हो नाखौनो गुरनो रोङा जायो नामा आङो नाखौलाय गुरनो बिराद मोजां मोनो आङोलै नाथाय बेलावखौसो गोगोम गिखायो आङो आंबो बिदिनोलै लामब्रे नै लामब्रे खोनासंलाय आं ना गुरबा मा खालामो मिथिगौ ना गुरबा बोरियाव थानानैसो नाखौ गुरखायो आं फाग्लिलाय ओमफ्राय दा आङो जेखाइखौ दैयाव दोनसै ओमफ्राय आथिंखौ फारसेल' दैयाव दोननानै गुरोब्रा फाग्लि आंबो बिदिनोब्रा जेखाइखौ दैयाव दोनसै ओमफ्राय बार'आव थानानै आथिं फारसेखौ सोहरबाय थानोसैब्रा ओमफ्राय मानसिफ्रा नुनानै जि मिनिसै आंखौ थैखागोनसो ओमफ्राय ना बेलाव खिग्रा होननानै जंखायलायबावसै नामा औलै फाग्लि आयौ गलाब बिबारफोरा मासिबां साफा दङब्रा बेवलाय र' मोनसे टेकनिकजों फरायनां सालाफोरखौ औ सना डार्लिं आयौ सोर फाग्लाखौ रायलायफैखो बेवलाय थै बिदि सोंबाय बायो नालै खेबसे मानसि सोरबानो थाया जायोलै आयु आरो नै खाट दंबावोसो जाजोबबाय आंना ओइ लामब्रे हनै सोरबा सेंग्राया जि फन रायलायगासिनो दङ जोंनि खाथियाव आयु बा फाग्लाया हेन्डसामावसोथ' ओइ फाग्लि दालालै नोङो बानोङा दंखायो आं लानोसै नामाथाय नै बेना लामब्रे केटसिमबो दङ कारबो दङनो फनाव केटसिमबो दङ कारबो दङ होलायलायखादों ओइ लामब्रे लानोसै खोमानदांलै आङो बाल बेखौसो जि फसायबाय आङो ओइ फाग्लि मा बे हौवाखौ नाहरबाय थाखो नोंलाय फसायखोना माखो सिबाल ओइ फसायनाङालै आंसो लागोन आयौ फसायाखैबा फाग्लि होद आंसो लागोनलै मा जामज्लाय हौवाना मबाइलाबो आफेलेलायबावसोब्रा लावगि नाहरलाय आयौ फाग्लि नङाबा माथो नोंबोथ' आरो दासो नायसनबावदों आङो थारमानि हौवाया मालार जागोनदांलै लावगि लानांसिगोनलै बाल बेखौनो फसायबायसो आङो होद नों दालासिलै फाग्लि होद नोंहा दंखायोब्रा साख्रियाव दंखायो गावना खालि बिदिल' बियो फाग्लिया मोजां नुबाथाय गावल' लाजोबो आं लानोसैब्रा आंना मालदार बयफ्रेन्ड गैयाना दे फरायनानै नायदोलाय नोङो फाग्लि लाजायोना लाजाया नोंखौ लायाबा आं लागोनहाय दे नायबानो जाबाय आंखौ लाया जायो नामा दे हायोब्ला नों प्रप'ज खालामहरगोनलाय दे नायबाय था नोङो जोंनि न'जों हायो आरो नोङो फाग्लि जोंना न'आ बिल्डिंसोलै जामजि खथ्थ' मालदार आङो लाख थाखानि गाज्रियावसो जिरायखायो आरो आङो BMW कार नङाबानो सालायखाया गारिफोरखौथ' आयौ मासि मालदार होनबा आदाया आदा ओइ आदा आयौ आंखौ सोर आदा होनमारखोलै सालाफ्रा बे मानि फानजारियाव नांमारबाय माथो आंनि आइडिया माथो खामानि होमारबायलै साला ओइ आदा खोनायाखै नामा नोंखौ होनदों नों फन रायलायनायखौ आयौ आंखौ गाबज्रिमारदोंथ' थांनि र' एसे खाथियाव आंखौ गाबज्रिदोंमोन नामा नानिमोनहा औलै आदा औ आंसो गाबज्रिदोंमोन नाथाय नैबे जिरायनाया गाबजाखैलै आदा आंसो गाबज्रिदों नोंखौ नङालै आदा आंसो गाबज्रिदों नैबे लावगिया गाबजाखै मा लामब्रे गाबज्रिया गाबज्रिदों होनलायबावो गावखौ आदा बे गाबजाखैलै आंसो गाबज्रिदों नोंखौ दहायनिफ्रायनो नङालै आंसो गाबज्रिदों आदा दे सानैबो गाबज्रिदों दे ओमफ्राय मानो गाबज्रियामोन नोंसोरलाय आंखौलाय आदा आं नोंखौ मोजां मोनो आदा नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जि फिदा जाखादों आङो आदा सना आंबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जि फिदा जाखादोंहाय आदा ओइ लामब्रे मा होनबाय थादों नोंलाय हो आंजों समाननो मालाय मोजां मोननाय ओमफ्राय दे मानो लेंहरामोन नोंसोरलाय आंखौलाय आदा आइ लाभ इउ आं नङाबा थानो हानाय नङा बेखौनो नोंनो खोन्थानो लेंहरदोंमोन आङो आदा आंबोलै आदा आइ लाभ इउ आंबो बेखौनो खोन्थानो लेंहरदोंमोन आदा नोंखौ ओइ फाग्लि लामब्रे आं होनाय मानो होनबाय थादों नोङो फाग्लि गोसोसो बाल आयौ गावस्रा माबा नांलायलायबायसोब्रा गावजों गावनो है आदा नांलायाखै मा आंबो नांलायाखैलै आदा होद नाङालै आङो नोंसोर सानैखौ गिलायलांबायसो आं माबा